गुरु पबित्र बर' बिसानि गाहाय नेहाथारि आं गाहाय नेहाथारिनि मासिनिफ्राय बेखौनो फोरमायनो सानदों जि बेयो मोनसे सरकारनि जा मोनसे गंबा सिनेमा हल लुफुंनायनि बिथांखि बेयो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनसे आशीर्वाद जानानै फैगोन। जोंहा मोनसे सिजनावल' फिल्म रिलिज खालामनाय जायो फुजा सिजन बा फुजानि सिगां, नाथाय जों दैज्लां मेसें जेब्ला गोसो जायो अब्लानो जों फिल्म रिलिज खालामनो हानाय बे पर्याया जोंहा मोनफैसिगोन। आं बाख्नायनायजों लोगोसे खावलायनो सानदों बिथाङा खोब थाबैनो आरो फुल प्लेजेड महरै लुफुंना होथों आरो गावनि टार्म्सखिनियावनो बेखौ जाफुंसार होथों आरो बेखौ जों बिसाया अरायसम जों गोसोखांगोन आरो साबायखर बावगोन आरो जोंनि जिखिनि आर्टिस्ट बा फिल्म प्रडिउसार बा जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोर बिथांमोननि थाखाय जोबोर मोनसे आशीर्वाद जानानै फैगोन आरो आं जोबोर बाख्नायनाय आरो गोग्गानायबो मोनदों। बे मोनसे बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय खलबसे जौगानाय होननानै जों दिनैनि समाव बुंनो सानदों। जोंनि जा हास्थायनाय बे दिनै 7-8 बोसोरनिफ्राय मेम'रेन्डाम होबोनाय जादोंमोन टिभि चेनेलनिफ्राय लानानै फिल्म इन्डास्ट्रि बा फिल्म बे सिनेमा हलनिफ्राय लानानै गोबां मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। बेबायदिनो मोनसे जालांबाय थागोन होननानै जों आसा थिदों। बे सरकारा बे जोंनि मेम'रेन्डामनि गिबि खेब जोंनि जा मेम'रेन्डाम होनाय बा खावलायनाय जोंनि हास्थायनाय बेखौ जाफुंसार होनो थांगासिनो दं। बेयाव जों जोबोर गोग्गानाय मोन्दों आरो रंजानाय मोन्दों आरो खोब थाबैनो बेयो जाथों आरो बिथांमोना बबेयाव माबोरै लुनांगौ गासिबो नलेज दंखाजोबो। बिथांमोना जायगाखौबो जों फोसावगोन होननानै जों आसा थिनाय थाबाय।